So logofer shooting with zab gila Nih logofer जोंनिया बाम्बुलाया रेडि जागासिनो गावनि केरेक्टारनि थाखाय Papa, Mami aku kabar. Nah ya bimaया फिसाखौ लाना मालाय फुजानि थांसिगोन बिफायानो या बेनो ta dabli गावलां थाथ'दे फैगोन आं थाथो फैगासिनो गुवाहाटिनिफ्राय dabli kapsubai बाङा जों दालाय मारि दे बाय बाय लोगोफोर थांगासिनो दुब्लि शुटिं लानो दा 10ता जाबाय टाइमा लेट जाबाय जोंना एसे दिनै स' नायनोसै दिनै हागोन ना हाया सानसेयाव मोनसे स्क्रिप्टखौ कमप्लिट खालामनो नाजागोन जेसेबां हायो स' स्टे टिउन गाइस लोगोफोर सफैबाय दाब्ले मोननाव दाब्ले मालाय जा देलायखादों स' लोगोफोर जों थांलायनोसै शुट खालामनो ओमफ्रायबो जों लामायाव लागोन मेन र'डआव साइकेल लानानै नै थांलायनोसै नायलांबाय थादो नोंथांमोना माने लोगोफोरनिया लकेशना बेयावनो जोंना बेयावनो खालामगोन शुटखौ खान्थाला देलायगासिनो ओमफ्राय दाब्ले मोना सफैयाखै साइकेला बिसिना फार्म गैयानो फार्म होदों ओमफ्राय जोङो दा बेयावनो खालामगोन शुटिंखौ नै लामायावनो बेखौ गुल खालामना होनो माखौ दख'ना दे मोजांसो मोजां मानो बुगारलाय माबालाय मोजां दे मोजां जागोन दे एक्सन बोरो आंखौ लांफैनो ओंखारनाया टाउनसिम माथो आंलाय न'आवनो सहैसिगोन थाबै माला हनै रिल्स बानायगासिनो दे एक्सन दे नहरमाय एक्सन दे सलाय दे रेडि जाफैना खादो दे हिरो एक्सन एक्सन दे एक्सन बांद्राय जाना होयो आङो खोथाखौ रायलाय बियो तो लरासै ओरै आङो फुजिनो खोना बिदिनो रायलायखै बाबोदों लाङो मारदों फुजिनो खोथिया एक्सन Abi ni rolai. Ni pakai sani frame yang apa yang cycle kesalah ni lah ber. आं बे गाखोखौनो होनदिया नोंखौ बेनिफ्रायसो बिनों दा एक्सन तोरो न'आवसो दे गाखो Abi ni rolai. Hei gila lang Aku ni banyak kasih. Aku kayak berarti jangan riau. Nanti tak kayak. Baik saya kira sini lah bay monzon bay unci action लोगोफोर जोब्बाय जोंना लामानि मनजन दा जोङो आखायाव मबाइला बास्केटआ थांसै न'आव लांगोन लोगोफोर दसे ब्रेक लाबाय ओमफ्राय दसे जोङो जानोसै माबा माबि ओमफ्राय दसे थानानै शुटिं खालामलायनोसै नै लोगोफोर मालाय दाब्लिया हासबेन्डनो सादोंमोन दे दाना नोंबो लोंदो हासबेन्डनि हासबेन्डनो दुबाय मालाय गोथावनो Aku belum guys menai. Ready action Abi pa, masih semuanya dokter lah betul ngelak lagi. Ipa mana aku? Ayo sonaya. Gulu, ang sonaya pa aku. ini kasih ada deh ready deh action nunggu nama kau dah sona tuh udah video lagi tangis Pui baby Pui come on baby come on Pui baby Pui come on baby Tang nah ya logofer Jirina Gichika Sergi Suzana yang tang lagi dong Kau tahu bro, hari yang sih. Tang deh
กัน ไปกันเริ่มजासिदों उल्टा गिथ्राया जाबाय उल्टा जादों सना मोजां मोनगोन दा फिल्मबो दे आथिंखौ बाबाया बाबा होनिखो mango potongan siang saya pipi ya बाबाया दै थिखांगोन दे लास्टआव बिफाया ini man badang गथ'फोरा गैलाबा दा नै या बिमाया फिसाखौ लाना मालाय फुजा नायनो थांसिगोन बिफाया नैया बेनो निगुन मिनाबा थांदो बेटारि गारियाव राजा जिला पिलाबोदो फुजा नायनो थांनो नागिरदों गिथिखा जिरिना राजा गरायसरसिम लांगोन आरो बिसोरखौ मानोना उदालगुरिनिफ्राय बिबैमु फैदों स' लोगो हमसिगोन गरायसराव ओमफ्राय दाब्लिया थाङा बियो शुटिं खालामगोन जोंजों ओमफ्राय दा इ-रिक्सायाव थांसै बिसोर साथामा ओमफ्राय बिबैमुखौ लोगो हमसै आरो माबायाव गरायसराव उदालगुरिनिफ्राय फैगासिनो ओमफ्राय बेयावनो फुजा नायसिगोन बिसोरो नैया लोगोफोर जोंनिया बाम्बुलाया रेडि जागासिनो गावनि केरेक्टारनि थाखाय हनै खानायाव लबर खानोसै जाबायलै मोनखोरा खानाव नों ओंखारनाव खनसेयावनो बाम्बुला रेडि जाबाय जोंना Ready, action. Papa. Dia lah kayaknya. Action. Papa, aku selalu dan bukan cilukan dan aigumun. Kuya apa kau selalu banget? Tanya nak kan? Ready, action. Lecha kalama dia ngau kencilukan gun. 나 이거 무슨 일이야 이거 내가 나이만 건 쓰고 타면서 온카. 거의 다 뽑지 바보는 레그 함건 아니그. 내 속까지 칼라냐고 지금 남 밑에 레그. 레그 바르즈나 슈팅 아즈 치킨 스틸로스 나가라. थारसिगोन मोनसे स्क्रिप्टआनो जोंना साननै लाबाय दिनै ओमफ्राय गाबोन जेनेबा मोनसे स्क्रिप्ट दंबावो मोनसे लिरखाबावदों आङो मोनसे एपिसड जाखांबाय आं जाथुला ओमफ्राय नों जादों आं जाला जाखांबाय ओमफ्राय गाबोनबो जों खालामबावगोन शुटिं नामा दे थाब थाब जादो Ready, action. Hei, disipaido. Oh, मा माथो Ang ओरैसो गिदिंनो नायदोंमोन आरो वा जों बिदि थांगोन इयाव होमबा आं इथिंसो ओरै खिथिनांगोन नोंसो ओरै थांनांगौ इथिं Ready, action. Papa, mami aku kabar. Deh, action. 당 बै 방갈 हौवाफोरजों खारस'नाय थां आरो ओइ बुंसोदो बुंहै 무사디요 बुंखा गोसा बुंखा जायो बासल हबकेर थाखा हासुनो थांबा हा खानो हा आंखौसो बिदि बुंदोंनो दे रेडि दे एक्शन गावहालाय मारै थ' बांगाल हिनजावफोरजों हा नङा बोरा हांनानै बुंखा खामना गावहालाय मारै थ' बांगाल हिनजाव एक्शन बोरा हांनानै हो ना बाबालै दे एक्शन गावहालाय मारै थ' बांगाल हिनजावफोरजों हा खोनसेबाव गावहालाय मारै थ' बांगाल हिनजावफोरजों हा रागा जोंना बुं दे एक्शन नोंनि थाखायनो बिमा बिफाखौ गारना फैदों आङो बे नोंनि अबायलायाव अ एसे खिथि एक्टिंखौ जादोंमोन बे अबायलायाव स' लोगोफोर जोंना शुटिंआ फाइनेलि कमप्लिट जाबाय ओमफ्राय दा दसे रेस्ट लानोसै ओंखाम जानोसै ओमफ्राय न'आव थांसै जोङो स' लोगोफोर जों दा ओंखाम जानोसै ओमफ्राय ओंख्रिया जाहैबाय मैद्रु लाइनि ओमफ्राय मा होनदों भाजा पनिर सयाबिन शुटिंआथ' जोब्बाय जोंना कमप्लिट जाबाय ओमफ्राय दा जानोसै आरो
So logofer shooting with zab gila So logofer shooting with jabbai जोंना ओमफ्राय ओंखाम जाखांबाय दा थांसै न'आव ओमफ्राय लोगोफोराबो थांसै आरो गरेस्वराव shooting जोब्बाय नालाय ओमफ्राय आंबो दा थांसै न'आव आंखौ न'आव लागिदों ना फै दे गारियाव न'आव लागिदे न'आव लागिदों ना फै So लोगोफोर दा न'आव थांसै जोङो दिनै भिडिअखौ नायनानै बोरै मोनदों अननानै खोन्थाहरबानो जाबाय सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय जायफोर खालामदो थेंक इउ स' माच स' बिदिब्ला टाटा बाय बाय टाटा दाब्लि गावलां थाथ'दे फैगोन आं थाथो फैगासिनो आं गुवाहाटिनिफ्राय दाब्लिया गाबसोबाय बाङा जों दालाय मारि दे बाय बाय थौदो दाना